जे मानो खालामफैखो सोर खालामखो बबेनिफ्राय फैखो आरो घटना जाखांनानै जोङो जुदि सरकारा गोब्राबैनो बिथांमोनखौ जुदि एसटिनि मर्यादा होयोब्ला जों कोर्टआव थाङो जों सुप्रिम कोर्टआव फाइट खालामो এনেকুৱা সমাজৰ ওপৰত বদনাম দিয়া সমাজৰ কিবাৰ ওপৰত কাম কৰাটো এইটো ঠিক নহয় মই এইটো সাপোर्ट নকৰে मैया जे क'क्राझाराव मोनसे जाथाय जानानै थांबाय दुंहाव थासारि सासे हिन्दु मानसिखौहाय बा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि मोनसे जाथाय दुंहाव थासारि थिग बेखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारि सारखौ प्रेसमेन्टनि गेजेरजों खायसे खोथा मख'नाय बुंनाय जों नुनो मोन्दों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बेराफारसेथिं मोनद' हारिया जे एसटि डिमान्ड खालामबाय थादों एसटि बिबाय थादों थिग बेखौ लानानै बिथां आदित्य खाख्लारि साराहाय खायसे खोथा मख'दों जे बिथांमोना जे एसटि डिमान्ड खालामबाय थादों बेयो मा जाखो आरो रेजेक्ट जाबाय नामा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन लोगोसे बिथांमोना एसटि मोनमारोब्ला मा राहा दं बेनि सायाव नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आरो बेराफारसेथिं नै दिनैहाय जे जाब्रबथाय जाबाय 65थि बोसोरारि जथुमा मेलावहाय जे मोनसे जाब्रबथाय जानानै थांबाय बुफाय सुफायना बेखौ लानानै बिथां दिपेन बर' साराहाय खायसे खोथा फोरमायनाय जों नुनो मोन्दों माबोरै जाथाया जामारखो सोर खालामाखो बे जाथायखौहाय नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन এজেন্ডা লৈ পেলাই বড় সাহিত্য সভাই বড় জাতিৰ কাৰণে সাহিত্যটো উন্নতি কৰিবৰ কাৰণে যেটো ধৰণৰ আলোচনা হৈছে খুব পজিটিভ মই শুনিছো আৰু ভাল হ'ব স্যার যোৱাকালি যেটো কোকৰাঝাৰৰ যোনটো ঘটনা গৈছে সেইটো সন্দৰ্ভত আপোনাৰ প্ৰতিক্ৰিয়া কি হ'ব কোকৰাঝাৰৰ ঘটনাটো হয় জানো ময়ো শুনিছো আৰু যেনেকুৱা ৰিয়েকশ্যন বা যেনেকুৱা যে ধৰণৰ আলোচনা হৈ আছে বা প্ৰচাৰ হৈ আছে মই হিটোও দেখিছো মই জানো সব জাতিৰ মাজত সবে সমান নাথাকে বড় সমাজতো কোনোবা এজন দুইজন বেয়া মানুহ থাকে কোনোবা মুছলিম সমাজতো থাকে কোনোবা বেংগলী সমাজতো থাকে বা কোনোবা অসমীয়া সমাজতো একজন দুইজন বেয়া মানুহ থাকে তো বেয়া মানুহ ধৰি পেলাই শাস্তি বা প্ৰয়োজনীয়ভাৱে একশন লোৱাটো ভাল এইটো প্ৰশাসনৰ দায়িত্ব কিন্তু এজন দুইজনৰ কাৰণে গোটেই জাতিটো যে বদনাম হ'ব লাগে বা বদনাম দিব লাগে এইটো নহয় হয় আমাৰ বড় সমাজতো কোনোবা এজন দুইজন বেয়া মানুহ থাকে মুছলিম সমাজতো আছে বেংগলী সমাজতো আছে এজন দুইজনৰ কাৰণে কোনোবা মুছলিমে কিবা একটা কাম কৰিছে বুলি গোটেই মুছলিম সমাজক দোষ দিয়াটো এইটো ঠিক নহয় যোনে দোষী যোনে কালপিত ইয়াক ধৰি পেলাই মানে উচিত শাস্তি দিয়াটো প্ৰশাসনৰ কাম প্ৰশাসনে কৰিব এইটো ধৰ্মীয় অনুষ্ঠানত আক্ৰমণ কৰিছে সেইটোৱেই কৈছো মই যে কোনোবা এজন দুইজনে কিবা ভুল কাম কৰিছে বুলি এনেকুৱা সমাজৰ ওপৰত বদনাম দিয়া সমাজৰ কিবাৰ ওপৰত কাম কৰাটো এইটো ঠিক নহয় মই এইটো সাপোর্ট নকৰে আমাৰ বড় সমাজতো আছে এজন দুইজন বেয়া মানুহ এই এজন দুইজন মানুহে বেয়া কাম কৰিছে বুলি গোটেই বড় সমাজক বদনাম দিব বিচাৰাটো এইটো ঠিক নহয় এইটো আমাৰ কাৰণে ভাল নহয় এইবিলাক ৰাজনীতি কৰিব নালাগে মই কৈছো মততে ইয়াৰ পৰা দূৰত থকাটো ভাল মই অনুৰোধ কৰিছো হয় ভুল কাম কৰিছে কোনোবা এজনে ইয়াৰ নামত গোটেই সমাজক দোষ দিব বিচাৰাটো এইটো ঠিক নহয় বেংগলী সমাজতো এজন দুইজন বেয়া মানুহ থাকিব কেলে নাথাকিব সেই বুলি বেংগলী মানুহ কোনোবা এজনে বেয়া কাম কৰিছে বুলি গোটেই বেংগলী সমাজটো দোষ দিব বিচাৰাটো এইটো ঠিক নহ'ব কোনোবা বড় মানুহে এজন দুইজনে ভুল কাম কৰিছে বুলি গোটেই বড় সমাজক जोङो कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गेनाइजेशन्स अफ आसाम एबा सुंद'यै सिसिटुआनि जानानै जों बे गभर्नमेन्टनि जा ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रिपर्ट बे रिपर्टखौ जों रिजेक्ट खालामदों आरो मानोना बे मोनद' हारिया एसटि जायोब्ला दानि थाखानाय एसटिफ्रा जोबस्रांगोन जोबोद खहा जागोन जोंहा पलिटिकेलि ससियेलि इकनमिकेलि बा एडुकेशनेलि जोङो एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन आरो जोबस्रांगोन जोंखौ डेस्ट्रय खालामनायनि बे मोनसे गभर्नमेन्टनि पलिसि ओंखायनो जों सिसिटुआ बेखौ मानिना लानो हायाखै जों थोंजोङैनो बेखौ रिजेक्ट खालामखादों ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रिकमेन्डेसन आरो बे रिकमेन्डेसनखौ नायबिजिरनो थाखाय जों कनसालटेटिभ ग्रुप मोनसे दादोंमोन बे कनसालटेटिभ ग्रुपनि चेयारपार्सना जादोंमोन सुहास चाकमा ह्युमेन राइट वर्कार बिथांनि माने दैदेननायाव
बे कनसालटेटिभ कमिटिया नायबिजिरनानै जा नुबाय जे बे पपुलास एन्ड एडभान्स ग्रुपफोरा ST स्टेटास मोनोब्ला जोंनि थाखानाय माने मोनजिब्रै कमिउनिटि आरो बे फिसा फिसा कमिउनिटि आरो जोंनि टटेल पपुलेसना जादों अनलि 45 लाख किन्तु दा बे मोनद' हारिनि पपुलेसना जादों अलमस्ट 2 कोटि ते 2 कोटि मानसिखौ जुदि दानि 45 लाखल' मानसिनि सायाव जुदि जाबसिननानै होयो जोंनि बे एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन ओंखायनो जों बेखौ थोंजोङैनो रिजेक्ट खालामखादों आरो जोङो अपोज खालामलांबाय थागोन फैगौ इलेक्शननि इयुननिफ्रायनो जों मोजाङै नांलांगोन बे माने मोनद' हारिनि ST स्टेटास मोननायखौ जों होबथानो थाखाय जिकुनु पर्यायसिम जों खामानि मावनो रेडि थाखाबाय आरो मानसि राजनितिक दोजों बोरैबा बुंस'हायै मिथिस'हायै बायदि STआ जुदि जामारोब्ला मा राहा लागोन दा जोंहा मोनसे लास्ट उपाय थाहैगोन जोङो आयेननि आश्रय लागोन जोङो कर्टआव थांगोन आरो जोंनि आखायाव गोबां जोंहा डकुमेन्ट दङ गोबां एभिडेन्स दं मानोना गपिनाथ बरदलै आरो AB थाक्कर होननानै जितु जइन्ट कमिटि एक्सक्लुडेड एरिया पार्शियेलि एक्सक्लुडेड एरिया कमिटियाबो बे मोनद' हारिखौ जेब्लाबो रिकमेन्ड खालामाखै आनखि लकुल कमिटियाबो बे मोनद' हारिखौ ST जानो नांगौ होननानै बुङाखै आरो आसाम सरकारनि जितु आसाम स्टेट रिसार्च फर शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइब बे इन्स्टिटिउसनाबो जेब्लायबो बिसोरखौ ST जानांगौ होननानै बुङाखै बरन्स OBC हिसाबैसो बिथांमोनखौ स्टेटास होदों आरो गासै OBC हिसाबै स्टेटास मोननायनि उनाव बियो ST जानो हाया बे आनकनस्टिटिउसनेल जायो ओंखायनो जोङो जुदि सरकारा गोब्राबैनो बिथांमोनखौ जुदि STनि मर्यादा होयोब्ला जों कर्टआव थाङो जों सुप्रिम कर्टआव फाइट खालामगोन माने जों गोख्रों रावजों सोंखारियो जोङो बर' थुनलाइ आफादखौ खौसेयै जोङो बयबो गसंथानानै बेखौ रैखाथि होनांगोन बे जोंनि माहारिनि पबित्र मोनसे अनुस्थान आरो बे अनुस्थाननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थामोनथा रैखाथिनि सिमांखौ जों नुदों आरो बेखायनो जों बेखौ रैखाथि होनानै खौसे गसंथानानै उननि समाव जों हाबा मावलांनांगोन होननानै आं बेखौनो खावलायो आरो बे जाथायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायजों जायफोरा लोब्बा दङ माने बेयाव गोबाङानो बुंदों जे बे व्यक्तिफोरा जायफोरा बेयाव मोखां खाथेनानै हाबफैदों दुमदाखाल खालामफैदों माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां व्यक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनाय होननानै बुंदों आरो सोर खालामदों मानो खालामदों बबेनिफ्राय खालामफैदों बेखौ रावबो मिथियै गैया बेखौ बुंलायनांगौनि खोथा गैया दा बियो माहारिनि थाखाय मोनसे लाजिथाव थासारि जाबाय आरो बे थासारिफोरखौ हारिया माने जोङो माने जुजिनांगोन आरो बे थासारिखौ जोङो गैया खालामनानै गोजोन आरो सान्थिनि माने गणतान्त्रिक मोनसे समाज दानाया जों बयनिबो बिबान गोजोन्थों बेयाव राजखान्थियारि आखाइ दङ ना गैया बेखौ थान्दै मेलनि थान्दै बिथांमोना प्राय 1600सो थान्दै आरो अबजार्भार बेयाव दङमोन जिहेतु बेयाव बडि फर्मेशननि मोनसे प्रसेस सोलिबाय थादोंमोन बेयाव गासैबो जेनेरेल डेलिगेट हिसाबै बेयाव दङमोन आरो बयबो नुदों बेयाव जे मानो खालामफैखो सोर खालामखो बबेनिफ्राय फैखो आरो घटना जाखांनानै दोलो दोलो बहा थांखो आं रावखौबो बुंनो नागिराखै आरो बेखायनो बेबायदि परिबेस परिस्थितिया थुनलाइ आफादनि जथुमाखौ माने दखल खालामनाय आक्रमण खालामनाय दुमदाखाल खालामनाय हिंसानि परिबेस लाबोनाया माने माने बुजायनो नागिरदों आरो माबायदि हारि दानो नागिरदों जे जोंनि हारिया इसेबां गोलाव संग्रामनि गेजेरजों फैनानै जोंनि आफादफोरा इसेबां स्ट्रागलनि गेजेरजों फैनानै दिनैबो जों बेखौसो सोलोंदों बेखौसो दिन्थिदों आरो बिनि गेजेरजोंसो थुनलाइ आफादखौ आवगायलांहोनो नागिरदों बा थुनलाइ आफादखौ बबेबा पइन्टआव दोननानै बेबायदिसो डिक्टेट खालामनानै लांनो नागिरदों बेसो जोंहा दिनै साननो गोनां बाथ्राया आरो बर' रायजो राजाया बेफोर खोथाखौ साननानै थार बिजिरगोन होननानै आङो मिजिंथिबाय गोजोन्थों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जे बुजिनानै मोनबाय बिथाङा मा खोथा फोरमायलांखो मा बुंलांखो जे मैयानि क'क्राझाराव जानानै थांनाय जाथायनि सायावहाय बिथाङा फोरमायनाय बायसाब्ला जाय मानसिया बे गाज्रि खामानिखौ मावदों बेयो साजा मोननांगौ साजाखौ मोनगोन आरो लोगोसे बेयावनो बिथाङा नैबे खोथाखौ बुंबावनाय जों नुनो मोन्दों जे सासे सानै गाज्रि मानसि मोनसे हारियाव थाखायो होनना बिथाङा फोरमायनायखौ जोङो क्लियारलि नुनो मोन्दों जे बिथांनि बुंनाया सैथो बे नंगौ
जे मोनसे हारियाव बा समाजावहाय सासे सानै गाज्रि मानसिया थाखायो बेयो रोखा आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेयाव मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंबावदों जे राजखान्थि नोजोरजों नायनो होआखैना जि जाथाय जानानै थांबाय आरोना बेनि सायाव आं गोबां कमेन्ट होला नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आरो लोगोसे दिनैहाय जि जाब्रबथाय जानानै थांबाय जे 65थि बोसोरारि जथुम्मा मेलावहाय ना थुनलाइ बर' थुनलाइ गोबां दुखुनांथाव जाथाय नैफोरबायसा जाथाया जाफ्लेबाय थानायखौ जों नुदों खिन्थु बे जाथाय जाना थांनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनांगोन लोगोसे बिथां जि दिफेन बर' साराहाय जि खोथा फोरमायलांबाय जि बुंलांबाय नैबे जाथायखौ लानानै जाब्रबथाय जाथायखौ लानानै माने मोखां खाथेनानै बेफोरबायसा जाथायखौ मावदों होनना बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोनो आरो लोगोसे जाय बै खामानिखौ मावदों बै खामानिखौ मावग्राफोरखौबो बिथाङा माने जि मेलावहाय थान्दै मेलावहाय दंमोन बिथांमोनाहाय सिनायनो हादों होननानैबो बुंनाय जों खौरांनि गेजेरजों नुनो मोनदों आरो बेफोरबायसा जि खामानि मावदों बेयो मोनसे जोंनि मोनसे हारिनि बियो हारिनि मोनसे जथुम्मा मेल बेयावहाय एसेबाबो गोरोन्थि जादों खिन्थु बिथाङा दासिमहालागै मख'वाखै सोर मावमारखो बेफोरबायसा जे खामानिखौहाय ना सोरबा राजखान्थिनिसो दोलोनि आखाइ दं दासिमबो बेयो क्लियारलि नुनाय जायाखै मोनद' हारिया जे एसटि डिमान्ड खालामबाय थादों जे बेखौ लानानै बिथाङा दित्य खाख्लारि सारा जि खोथा फोरमायलांबाय जि बुंलांबाय जे माने मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थानायावहाय बिथाङा जि खोथा बुंलांबाय माने जुदि बिथांमोना जुदि एसटि मोनमारोब्लाबो जे बेखौहाय सुप्रिम कर्टआव थांनानै रेजेक्टेड खालामनो हानायनि मोनसे चान्स थायो आरो बिथांमोना जि बायसा खोथा बुंलांदों बा जि बायसा खोथा फोरमायलांदों बेयाव जों रोखायै बा क्लियारलि नुनो हायो जे बिथांमोना एसटि मोननो हाया बा एसटि स्टेटास मोननो हानाय नङा जों बेखौ क्लियारलि नुयो आरो नोंथांमोना निस्सय नैबे मोनसे रेजेक्टेड एसटि रेजेक्टेड होननाय जे खौरां बा निउस बेखौ खौरां बिलाइनि गेजेरजों नुदों जानांगौ माने जि थाखानाय ट्राइबेल एक्जिस्टिं ट्राइबेल बा सिसिटुआ बेखौ रेजेक्टेड खालामखादों आरो रेजेक्टेड खालामखागोन बेखौनो नोंथांमोना खौरां गेजेरजों नुदों जानांगौ खिन्थु दासिमबो जि गभर्नमेन्ट माने आसामनिफ्रायथ' जि रेकमेन्डेसन हरखाबाय माने एप्रुभ खालामनानै हरखादों बा डाइरेक्टलि हरखादों जे सेन्ट्रेलाव हरनाय मैया आं मोनसे भिडिअ होखादों नोंथांमोना निश्चय नुदों जानांगौ खिन्थु दासिमबो बेखौ सोरकाराहाय रेजेक्ट खालामनायनि मोनसेबो खौरां जों नुनो मोनाखैबा नोंथांमोनाबो निश्चय नुवाखै जानांगौ खिन्थु बै मोनसे निउसखौ नुदों जे एसटि रेजेक्टेड होननाय ना माने सिसिटु आरो एक्सिस्टिं ट्राइबेल जिखिनि ट्राइबेल दङ जोंनि आसामावहाय बेखौ रेजेक्टेड खालामनायनि मोनसे खौरां बेहाय ना नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निश्चय मिथिबाय जानांगौ बुजिबाय जानांगौ आरो लोगोसे गमामायैनो एसटि मोनमारोब्ला सुप्रिम कर्टआव थांनानै बेखौ रेजेक्ट खालामनायनि चान्स थायो होनना नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै शेयार खालामना जाहाथे नैबे भिडिअनि गेजेरजों गासैबो मिथिनानै लानो हायो नेक्स्ट आरो बेनि सायाव फिन लोगो मोनसिगोन साबस्क्राइब खालामनानै गोदान गोदान आपडेट जाहाथे नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो